आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जाहा राम मन्दिर जा बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि सारा भारत सारा बिटिआवनो दिनैहाय जे रामनि जे जाहा मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै गोबां बेबादि हादोर नाङैनो बेबादि हाबाफारि लादों। जोंनि रुनिकाटानि शिब मन्दिरनिफ्राय लानानै जाहा सान्तिपुरसिम बेबादि राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै जोंहा मोनसे सान्तिनि मोनसे जात्रा जोंहा बेबादि बाइक रेलि खालामनाय बे खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो जों खोब गोजोननाय मोनदों जे दिनैहाय बुंनो थाङोब्ला सैथो त्रेता दापर आरो कलि जुगाव जोंहा दापरनि सिगाङाव रामा जोनोम मोनदोंमोन। 5117 बोसोरनि सिगां जाहा रामा जोनोम मोनदोंमोन। दा राम जोनोम जानायनि उनाव जोंहा नैबे रामनि जिखिनि अयोध्या बे अयोध्यानि जाखिनि हा बे हाखौ जोंहा मुस्लिम थामहिनबा जोंहा बाबरा बाहाय जे गावसिनि मोनसे मस्जिद लुनाय बे खामानिखौ बिथांमोना जागायदोंमोन आरो जोङो बिनि उनावहाय जोंनि हिन्दु धोरोमा हिन्दु फोथायारिफ्रा दिनै 1525 मायथाइनिफ्रायनो बा 28 मायथाइनिफ्रायनो बिनि मोनसे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ लाबोयै थांनाय 2019 मायथाइयाव जोंहा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे जायगायाव मोनसे रामनि मन्दिर गायसननांगौनि थाखाय मोनसे ट्रास्ट बिथाङा बेखेवनानै होदों आरो बे रामनि मन्दिरखौ लुफुंनांगौनि थाखाय 2020 मायथाइनि 5 आगस्टआव बिनिनो मोनसे हानि जे फोथारनाय बे खामानिखौ बिथाङा मावनानै दिनै फैयै दिनै 22 जानुवारि 2024 मायथाइयाव बे रामनि जे मन्दिर बे मन्दिर लुनाया दिनै आबुं जानाय लोगो लोगोनो दिनै मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों आरो बे बेखेवनायाव सारा बिश्वनि मानसिफ्रा दिनैहाय गावनि धोरोमखौ लानानै जेरैबायदि जागरण सांग्रांथि लाबोनाय बे धोरोमनि गेजेरजों सान्थि गायसननाय बे धोरोमनि गेजेरजों अनलायनाय फोथायलायनाय बेखिनि माखासे बाथ्राफ्रा दिनैहाय जोङो नुनो मोनदों। आसा खालामदों जे दिनैनि दिना मोनसे गिदिर मोनसे दिन जोंनि भारत नाङैनो दिनै बे दिना सारा बिश्वनि नाङैनो बे दिना मोनसे बयजोंबो गनायजानाय बेखौ जों नुनो मोनदों। आसा खालामो जोंनि गेजेराव धोरोमनि जेखिनि फोथायलायनाय धोरोमनि जे गायसननाय धोरोमनि जे माखासे जोंनि गेजेराव अनसायलायनाय बे खामानिया निसय जागोन आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जेखि धोरोमानो जाया मानो गाव गावनि धोरोमखौ अरथाबनानै जाहाथे खामानि मावनो हायोबा जोंनि धोरोमनि गेजेराव जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि देशनि गेजेराव निसय खौसे आरो गोरोबलायनाया फैगोन आं बेखौ मिजिं खालामो। जय श्री राम। आज जो ये शांति रैली जो हो रहा है और मंदिर में जो उत्सव मनाया जा रहा है, ये आपको जो अयोध्या में आज श्री राम जी का प्राण प्रतिष्ठा जो किया जा रहा है उसी के उपलक्ष्य में यहाँ भी उत्सव मनाया जा रहा है और रैली किया जा रहा है, जैसे कि शांति हो देश में, विश्व में, राज्य में, हर एक जगह। इसी उपलक्ष्य में हम लोग ये कर रहे हैं और जितने भी इस पृथ्वी पे लोग हैं वो शांति से रहें, मेन संदेश हम लोग का यही है। इसी उद्देश्य से हम लोग ये उत्सव मना रहे हैं। ये रैली जो है आपको शांतिपुर यहाँ रानीखाता शिव मंदिर से स्टार्ट हुआ और जाएगा शांतिपुर हनुमान मंदिर तक और फिर वहाँ से बेंगतुल होते हुए आपको गोरू भाषा हनुमान मंदिर होते हुए फिर रुनीखाता आएगा। आज का एक दिन में क्या क्या प्रोग्राम रखा गया है? आज प्रोग्राम है जैसे कि यहाँ पे लाइव प्रोग्राम चलेगा, अयोध्या से जो प्रोग्राम हो रहा है उसका लाइव यहाँ दिखाया जाएगा, अभी स्टार्ट होने वाला है। और रैली तो अभी निकल गया और पूजा पाठ यहाँ पे श्री राम जी, सीता जी, हनुमान जी, राधा कृष्ण, सबका यहाँ पे स्थान है, सब यहाँ पे हैं। उनकी पूजा अभी स्टार्ट होगी, ठीक है। पूजा के बाद होम होगा, होम के बाद लास्ट में जब अयोध्या का प्रोग्राम खत्म होगा तो यहाँ भी आरती किया जाएगा। आरती करने के बाद कीर्तन भजन करेगा आदमी। उसके बाद आपको यहाँ भंडारा का भी व्यवस्था किया गया है और फिर रात को भी यहाँ पे उत्सव मनाया जाएगा, कीर्तन होगा, भंडारा होगा। यही हम लोग का आज का प्रोग्राम है। भंडारे के बाद आज का उत्सव समाप्त किया जाएगा।